खुलुमबाय। बे समाव आं कामदेब दैमारि लक'प्रिय गपिनाथ बिमान बरदलियाव बे समाव दंफैयो। खुलुमबाय सार। खुलुमबाय। राष्ट्रिय स्वयं संघ जनकल्याण दिनै जुलाइ बाथौ जथुमा बान्था मोननो हादों महाराष्ट्रआवहाय, बे सोमोन्दै नोंथाङा मा फोरमायनो नागिरदों? दुलाराय बाथौ गौथुम आरो गासै बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनिसिम बे मोनसे गोजोनथाव खौरां। मानो होनबा राष्ट्रिय सेबा संस्थान जनकल्यान समितिया अल इण्डियानि भितोरावनो मोजांसिन आरो बे बोसोरनि बान्थाखौ बे गुरुजि बान्थाखौ दुलाराय बाथौ गौथुमनो होनाय जादों। बै जोंनि थाखाय एसे गौरबनि बाथ्रा। मानो मोनसे धोरोमारि आफाद हिसाबै दुलाराय बाथौ गौथुमा नर्थ इस्टआव इन्डिजिनियास फेथनि गेजेराव मोजांसिन खामानि मावनो हानायनि थाखाय दिनै बे गुरुजि एवार्डखौ मोन्दों। आरो बेनिखायनो जों बाथौ सिबियारि हिसाबै जोङो खामानि मावनाय गासै बिथिङाव धोरोमा बाथौ धोरोमखौ नेसनेल लेभेल इन्टारनेसनेल लेभेलाव जोङो खामानि मावनो थाखाय नैबे मोनसे मोजां लामा। आरो बेनिखायनो दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गासै सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय लानानै जिल्ला लेभेलसिम, बियाब लेभेलसिम, न'खरसिम बे गासै बिथांमोना नायबिजिरनानै दिनै नैबे गुरुजि बान्थाखौ बे 2021नि बे बान्थाखौ 2022 सनाव होनाय जादों। महाराष्ट्रनि मुम्बाइनि बे आलिगर रायगर बै नब्लाङाव होनाय जादों। आरो बेखौ जोङो थांनाय 20 फेब्रुवारियाव बे बान्थाखौ दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै आं बे बान्थाखौ आजावदों। आरो लोगोसे बाहागो लायो दुलाराय बाथौ गौथुमनिनो लोगो नेहाथारि राथिराम बर' आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट दुलाराय बाथौ गौथुमनिनो सोद्रोमा जयमन्त मुसाहारि आरो जनकल्यान आश्रमनि महिला समस्थिनि नर्थ इस्टनि गंगाधर गंगा बसुमतारी बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। जिहेथुके राष्ट्रिय स्वयं संघ जनकल्यान समितिया गुरुजि बान्था होदों दुलाराय बाथौ गौथुमखौ, बे समाव दुलाराय बाथौ गौथुमा बिथांमोननो माबायदि मोजां साबायखर बावनो नागिरदों? दा बिथांमोना जे दिनै आसामाव थानाय नर्थ इस्टनि गेजेराव जे सायख'नानै धोरोमारि आफादनि बे गुरुजि बान्थाखौ होनायाव बिथांमोनखौ जों रोजा रोजा साबायखर बावनांगोन। मानो होनब्ला नैबे नेसनेल लेभेलाव जोङो जोंनि बाथौ धोरोमखौ इन्टारनेसनेल लेभेलाव बाथौ धोरोमखौ गायसननो थाखाय नैबेबो मोनसे लामा। दुलाराय बाथौ धोरोमा बे बान्थाखौ मोननानै माबोरै मोनदांदों? दा बेनो दैदेनगिरि हिसाबै जोंनि मावथि हिसाबै बाथौ सिबियारि हिसाबै बे बान्थाखौ मोननायजों लोगोसे बे बेखौनो गौरबनि बाथ्रा जे बुंनांगोन जे जोङो आरो बिनिख्रुइ रासिन मोजांसिन साखोन सिखोन जोंनि सोलोंथाइ बिथिंखौ जोङो दावगाहोनायाव निस्सय दुलाराय बाथौ गौथुमा हाजासे गोजौ बिथिङाव बिथांमोननिफ्राय बायदि बिथिङाव जोङो मदद मोनगोन आरो खामानि मावलांनाय।